बिटिआर को जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं। बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिटिआ बेनो बिटिसिआनो। बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा? बे मोनसे गेदेर सोंनाय। बिटिआर एकर्डनि अबजेक्टिव्स अफ MOS बहाय मा लिरनाय दं? नम्बर 1 to augment area and powers of BTC and streamline its functioning। माने बिटिसिआनो गुबै बिटिआरनिबो। बिटिआर गोरोबथाखौ जेरै फालिदों बिटिसि गोरोबथाखौबो फालिनांगौनि गोनांथि दं। बिनोद कुमार ब्रह्म। बिटिआर को जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारियाव अल बड' सिनियर सिटिजेन फरामनि लेङाइ नेहाथारि एबा कक्लाबारि हिन्जावसा गोजौ फरायसालिनि आजिरा मोननाय गाहाय फोरोंगिरि बिनोद कुमार ब्रह्म बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर गोरोबथाखौ जेरै फालिदों बिटिसि गोरोबथाखौबो फालिनांगौनि गोनांथि दं होनना बुंथिदों बिनोद कुमार ब्रह्म बिथाङा। बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो। आरो थांनाय 2020 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिआर गोरोबथा लोगोसे 2003 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिसि गोरोबथा बेफोरनि सायाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंथिदों। जोंहा बिटिआर एकर्डखौ जेरैबायदि फालिनाय जादों थिग बिदिनो बिटिसि एकर्ड सानखौबो आसलते सरकारि भाबै फालिनायनि मोनसे बिथोन थानाया आंनि मथेबा गोनांथि दङ। बिटिआर एकर्डआबो बिटिसिनि सायावनो जानाय। दा बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि गासै रायजो राजाफोरखौबो माने जोंनि बे बिटिसि एकर्ड फालिनाया खालि ब्लक लेभेलाव जायालाबानो डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायालाबानो बेयो गासै बर'फोरनि गेजेराव फालिजानायनि गेजेरजों रायलायजानाय मिथिजानाय जानो नांगौ। आरो जोंनि बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो। जों जुदि दिनै बिटिसिनि खोथाखौ बावलाङोबा बै जायफोरानोखि बावलांबाय गावखौ, जायफोरा जिबनखौ गारलांबाय, जायफोरा थाखा फैसा नस्थ' खालामबाय, जायफोरा जिनाहारि जाबाय, जायफोरा खाफालनि सिन्दुरा गोमोरबाय, बिथांमोननि बेसेना जों आसलते अपमान खालामनाय जागोन। बिटिआरखौ जेरै फालिनाय जादों बिटिसि एकर्डखौबो फालिनायनि गोनांथि दं। नैबे जाबाय बिटिआर एकर्ड। बेयो 2020 नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एकर्ड। आङो बिटिसि एकर्डखौ फालिनायनि माने गोनांथि दं बेखौ बुंनो थांनायाव बे बाथ्रा फैदों। बिटिआर एकर्डनि अबजेक्टिव्स अफ MOS बहाय मा लिरनाय दं? नम्बर 1 टु आगमेन्ट एरिया एन्ड पावार्स अफ BTC एन्ड स्ट्रिमलाइन इट्स फांसनिं। माने बिटिसिआनो गुबै बिटिआरनिबो बे बिथाया बेनो बहाय होनदों टु आगमेन्ट बारायनाय एरिया ओनसोलखौ एन्ड पावारखौ बारायनाय अफ बिटिसिनि पावार एरियाफोरखौ बारायनानै बेखौ थिग लाइनाव लाबोनाय खामानि लाइनाव लाबोनायानो जाबाय बिनि गुबै बिटिआर एकर्डनि नम्बर 1 टु एड्रेस इश्यूज रिलेटिं टु बड'स रिसाइडिं आउटसाइड अफ बिटिडि बाहेरायाव थानाय बर'फोरनि समस्याफोरखौ लानानैनो भाबिनाय। गतिके नैबे 1 नाम्बार पइन्टआव मा बुंदों? बिटिसि एकर्डनि माने बिटिआर एकर्डनि गुदिखौ नायनो थांबा बिथाया बेनो बिटिसिआनो। बिटिसि एकर्डआनो जुदि बिटिआरनि एकर्डनि गुबै बिथा बायदिब्ला जों मानो बिटिसि एकर्डखौ भेलु होनो नाङा? बे मोनसे गेदेर सोंनाय। बेनिखायनो बिटिसि एकर्डखौ बिथा खालामनाय जिहेतु बिटिआरआ जों आं बुङाखै जे बिटिआरखौ फालिनांगोन। खारन बिटिआरखौ एकर्ड जानायावबो गोबां मानसिया त्याग खालामदों। दिनैसिम दाबो गोबां एनडिएफबिआ थैदों, माखासे आरो दाबो जेलाव दङ। बड'लेण्डआव जाय गभर्नमेन्टआनो फैयाथों मानो बे बिटिसि बिटिआर एकर्ड बा बिएससिफोरखौ मोनसे फालिथाय हिसाबै फालिनायनि मोनसे बिथोन होब्ला गाहाम जायो।